हिंग 5,000 ताई 17,000 आजिरे फायदे बुहां काय बुला लामो राय तो मैखेना 5 दिन खाक जाया ताऊ जांगिर कैसे 5 नुन मांग करायानो तामा आईफोन 14 पाइ नंगे दा कपालना बनासि कगनो सासि दे बुनि कपाल फुरतिसिन कपाल फुरिया ताऊ इसराय बागो 2 मास का जाक ताई कय मास का आसायानो हताते जिबिरागो बर्ति खानजों थांब्रो सिजारंगो बर रां फायनिसा निनो आईफोन 14 नाफोर नन रां फायनो साइमियां बाना पुरनाखौ थैपान थांथो मा दसा तबां आईफोन नाना नांगौ नों कबर से काका कबर बुझिना नाया सही पकड़े हैं ताई 17,000 आज तो हेजां साइमिया इको नखला काजेक दंगो जांगिरि दि 5 नुन मांग मानानो ताम आईफोन एम फोन पंज पाइमानानो ताम तिनि खना ताबुं नाहार मानो नों थांला कौन है ये लोग कहाँ से आते हैं दरा साबुंखो अ बाजै नोंसोरनो 5 मिनिट टाइम दे रिमानो ताम बमतिबा नोंसोरनो टाइम देखो सोंनो काहमका बुजो साइ खोनारनाय जाय एकदम निन फाजन बागैसे बासै अब अच्छा हमको सिखा रिया है ताम बमति रगवा बासै से निके कैसे माला माला तर हिने कंपनी दङ दो सिन कंपनी हो जे सोंनिको बुन्यो लतर मुथमुटा अच्छा ठीक है दाराला ताम खाइबा बासै रिपोर्टर खायो ओ मांगे बा बेला साबला सा इको नायना जी बासै कैमरा फान नांग रखा दारान बागै एकदम पुरा काहाम हाबुनो क्यामेरा पालिना हान तंमानि रां फसलाय आं तंलायो आसा कपाल काहाम जे बासै संबो परम मतायरो खर्च त होता दङ ताम लटारिन दामले बसकबो आसा दामिया बासै मात्र 5,000 से 5,000 बासै बेले दामगो 5,000 के 2-3,000 हिंकले ते फान तान खमो मा 5,000 बाय नों 1 लाख माने नों कम जाक दं श्योर दंनाय ब्लासा बाइक कैमरा दंनाय आको गांग रां ना रागिना ये फंस गया सीएम हजार 5,000 दंला बासै जे स्क्रैच खादि ओ दुइटा नांखले दुइटा मिसिं खाता स्क्रैच खाजोंनाय टीशन बागै सिलाय फोन नाखमो बासै को फैन बाय कलम नांखाता ताइ काइसानि बागै ते एक बायसि फेरजु आइफोन नांथाखमनि नि आदि बदल मा बासै नोङो फेन र कलम दं मा फेन नि कुन लस करे मा फेन दाम बासै साइमान 10,000 कलम दाम 500 मो इंजीनियर डॉक्टर मांग सतिन ल कलम उससे मेरा क्या फायदा 5,000 बिचान मानि तै 5,500 लाभ लै आंनि दाराय बुजाक संना के वाक बानि जो रां कलां थांमोनानो ओइ हि नंग फेन ना दानो रां कलां थांदे हि या बासै नम फेन ना गदि हि आनो रां बासै अब या मम तै इंलिया नर हाजार गासे पन्ना दि तो बानो तै 4,000 फन कलां थांदे सिनि कंपनी तै नियम करे मा हाइतै फेरक जानाय जात बासै मना हि नों फन तलां थाने ओइ मना हि बासै या मखने दे नर 5,000 के पन पाइ तलां थान 10,000 नों पाइ जाक तै तमनि फेरक नानि लो नों नले ओइ ता ना दे हादे तिनी फागे ताम जनि न आं तिन बुजा खदला देखा आपने लापरवाही का नतीजा है।